যেতিয়ালৈকে প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়া এইখন গোসাইগাঁও টাউনত নাহিব তেতিয়ালৈকে আমি বন্ধ উত্তোলন নকৰোঁ, তেতিয়ালৈকে আমাৰ সমাধান নহয়। যে গোসাইগাঁৱৰ পৌৰসভাৰ সভাপতি আজিৰে পৰা চিৰকালৰ কাৰণে बर' সম্প্ৰদায়ৰ মানুহ হ'ব নোৱাৰিব। मैयानि जाथायफोरखौ लालायनानै जेसेबां नन ट्राइबेलफोरना बिथांमोना मोनसे गोरा स्टेटमेन्ट होनायखौ जों नुनो मोनो। बारा गोबाव जायाखै, जास्ट नै 1 घन्टाबो जायाखैदां बावहाय होगासिनो दङ। बड'लेण्ड टक्स ना मा मोनसे चेनेल ना, बावहाय होदों लाइभ मोनसे मा सोलिदों आरोखि। थ' जिखियानो जाला नों प्रमोद बर'खौ बिगाब राय होनबाबो बे नोंखौनो रायना लानाय, बर' जाथिखौनो रायनाय, नङा होमबा? जोंना महानना लिडारा बिराद गोरोंना, दा बुंजानो गोनां जादों, जाथि हिसाबै बुंजानो गोनां जादों। प्रमोद बर' बिटिआरनि CM नोंथांमोननि मा होनना बुङो, सरकारा फैयोब्ला बुलाय सुलाय एकदम शान्ति परिबेश बेफोरबायदि बाथ्राखौ बिराद मेथाइ खनदोंमोन सार प्रमोद। नोंखौ दिनै बुंफिननो गोनां जादों, बायध'ता नोंनि थाखाय जों बर' जाथिया बुंजानो गोनां जानो फैदों, जानांगौ जा फैदों। बेफोरबायदि नों सरकाराव फैनाय लगे लगे, UPPL सरकार फैनाय लगे लगे, नंगौना नङा? बै समाव BPFआबो बुंजादोंमोन, जाथि हिसाबै बुंजादोंमोन। दा खिन्थु दिनैनि दिनाव नोंबो खुंथायाव फैनाय लगे लगेनो, नों CM जानाय लगे लगेनो एज ए जाथिखौनो बुंनाय जाथारदों। चिर जीबननि थाखाय ना टाउन कमिटिनि चेयारमेन बा प्रेसिडेन्ट बिदि जानो मोना, जों गुबुन हारिखौ बाङालि सम्प्रदायनिफ्रायसो जानांगोन होननानै बुंदों। आं बुंनाय राव नङा, सासे बाङालि नैबे गसाइगाव बाजार कमिटिनि माबा मोनसे बिबान थागोन बिबो मैगं फानग्रा। दा दिनै बेफोरबायदि खोथाखौ जों मानो बुंजानो मोनखो? एजे सारा जीबननि थाखाय बे गसाइगाव टाउनाव बर' सम्प्रदायनि मानसिफ्रा जानो मोना, बेखिनि बाथ्राखौ मानो बुंदों? आरो प्रमोद बर'आ जेब्लासिमहालागै गसाइगावआव नुजाहैया अब्लासिमहालागै गसाइगाव बाजार बन्द। हमजानायफोरा जायफोर बुहैग्रा, जायफोर इथाजों सिन्थाय खुबैहैग्रा, दिनैनि दिनाव बेफोरबायदि दंबावोना। रायजो राजा नोंसोरनो एसे साननानै नायदो, नोंथांमोनानो एसे गोरों गोरा, जों बर'नि गेजेराव गोबां गोरों गोराफोर दङ, बिथांमोनानोथ' बुजियो, नंगौना नङा? दा दिनैहाय बुंनो खाबुसो होदों प्रमोद बर'आ बेफोरबायदि। थ' दिनैहाय बुंनायनि मोनसे बर' रायजो राजाया दिनै बेफोरबायदि जाथि हिसाबै एज ए बर' सम्प्रदायानो बावहाय माबा मोनसे बर्डनि चेयारमेन जानो मोनला, बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंजानो गोनां जादों? दिनै जुगनो एफा बोसोर दिनै बर'फ्रा मोजाङै मोनसे जाबोदोंमोन बावहाय, आरो बेफोरबायदि होसोना बुहैनायानोथ' अयनाय जाहैदोंना। मावनानै जाग्रा, बेफार खालामनानै जाग्रा, दिनैहाय मोनसे बाजार गिदिर जानोब्ला बाङालिफोर गैयाब्लानो मा बाजारा देरा, मुस्लिमफोर गैयाब्लानो नोंसोरो दिनै बाजारानो गैया। बर'निलाय मा बेसेथो गालामाल दखान दं, हार्डवेयर दखान दं, कम्बल दखान दं। बर'नि दखाना माथो दं? अनलि दखना दखान ना, बेल'। बिनि अनगायै गुबुन गैया। जिनि दखानाव दखना, ओमफ्राय मैगं फिथाइ सामथाइ फानग्रा सोर दं? गैया। नुखायो बेखौ आसियाव साननानैनो हिसाब खालामनो मोनो। बिनि गेजेरावबो थांनानै दादागिरि सोलिहैबावनाय, एफाराब दादागिरि खालामहैबावनो नागिरनाय, बुहैनाय बबे जुगाव सोलिदों? दाथ' जायफोर थांनानै बुहैग्रा ना, बिसोरबोथ' बारग'नाय नंला। दा बेफोरनि केस थायोब्ला खिन्थु न'खरा धंस जायो दै, कट गायैनो। बेबो हले सिदा सिदि बाथ्रा, ना जानायनि ना उन्दुनायनि ना माबा मोनसे लोगोफोरजों ज' फ्रियै सावरायनो हाया बेफोर। थ' ओंखायनो दुखुनांथावना मोनसे भिडिअ होगासिनो दङ, नायनानै लानि एसे मा फोरमायदों, मा बुंदों, नङा होनबा? दुखुनांथावना, बिनि देरसिन आरो दुखुनांथावना जेबो गैया। एज ए जाथि हिसाबै सारा जीबननि थाखाय गसाइगावआव बर' सम्प्रदायनि मानसिफ्रा माब्लाबाबो बावहाय चेयारमेन जानो मोननाय नंला होननानै बुंनायखौ जों खोनानो मोनदों। आंनि राव नङा, बै व्यक्तिनि राव। खोनासंना लानिसे। ঘটনা ঘটিছে, এই ঘটনাক আমি তীব্ৰ নিন্দা কৰিছোঁ, গৰিহণা দিছোঁ। তাৰ লগতে আমি ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে যোৱাকালি নহয়, কেৱল যোৱাকালি নহয়, এইটো যেতিয়া BTR চুক্তি হৈছিলে, BTR চুক্তিৰ সময় ব্ৰিটিছৰ যি মাননীয় হাগ্ৰামা মহিলাৰী তেতিয়া আছিলে, তেতিয়াই এখন আইন পাছ কৰি থৈ গৈছে যে গোসাইগাঁও পৌৰসভাৰ সভাপতি কেৱল বড়ো সম্প্ৰদায়ৰ মানুহ হ'ব পাৰিব। এইখন আইন বাতিল কৰিব লাগে, কাৰণ যেতিয়াৰে পৰা বড়ো সম্প্ৰদায়ৰ মানুহ সভাপতিলৈ আৰম্ভ হৈছে, তেতিয়াৰে পৰাই আমাৰ গোসাইগাঁও অঞ্চলৰ বেংগলী সম্প্ৰদায়ৰ মানুহৰ ওপৰত এটাৰ পৰা এটা অত্যাচাৰ চলি আছে। আপোনালোকে জানে যে যোৱা কিছুদিন আগত, যোৱা কেইটামান বছৰ হৈ গ'ল, আমাৰ গোসাইগাঁৱৰ এজন বেংগলী সম্প্ৰদায়ৰ ইমান নিৰীহ ল'ৰা ছিল, তাক
দিন দুপৰতে মৰিয়াই মৰিয়াই হত্যা কৰিছিল। তেতিয়াৰ পৰা আমি ন্যায় পোৱা নাই। এতিয়াও যোৱাকালি যদি প্ৰফুল্ল ইছলাৰী ডাঙৰীয়াই তাৰ পোহনীয়া গুণ্ডা দি আমাৰ এজন সৰু পাচলি ব্যৱসায় কৰা দোকানদাৰক মৰিয়াই মৰিয়াই হত্যা কৰিব চেষ্টা কৰিছিলে। এই ঘটনা আমি তীব্ৰ নিন্দা কৰিছোঁ। আজি যেতিয়ালৈকে প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়া এইখন গোসাইগাঁও টাউনত নাহিব তেতিয়ালৈকে আমি বন্ধ উত্তোলন নকৰোঁ। তেতিয়ালৈকে আমাৰ সমস্যা সমাধান নহ'ব। কাৰণ কোনো ইছলাৰী ডাঙৰীয়াই মানে কেতিয়াবা কোনটা বাহিনী আনি আমাৰ দোকানদাৰবিলাকক হেৰেছমেণ্ট কৰে, মাৰপিট কৰে, এইটো সংঘত আমি আছোঁ। আৰু আমাৰ এটা ডিমাণ্ড আছে, যোৱাৰাতি 6জনক আটক কৰিছে মানে আৰু আছে, 6জন নহয়, কেৱল আৰু বহুত মানুহ আছে। এই সকলোকে গ্ৰেপ্তাৰ কৰিব লাগিব আৰু উচিত শাস্তি দিব লাগিব। আৰু মোৰ এটা বিশেষ ডিমাণ্ড আছে, যেতিয়ালৈকে কেবিনেটত পাছ হ'ব লাগে আইনখন, কেবিনেটত পাছ হ'ব লাগে, বিটিআৰ কেবিনেটত যে গোসাইগাঁৱৰ পৌৰসভাৰ সভাপতি আজিৰে পৰা চিৰকালৰ কাৰণে বড়ো সম্প্ৰদায়ৰ মানুহ হ'ব নোৱাৰিব।